We won justice. We won justice. We won justice. Our land. All right. Our land. All right. Our land. All right. गिरफ्तार मखाइना सुल्तान मंत्री नेता गिरफ्तार मखाइना गिरफ्तार मखाइना उग्रवादी नेता गिरफ्तार मखाइना गिरफ्तार मखाइना उग्रवादी नेता नानर के गिरफ्तार मखाइना चंदन चैटार्जी के गिरफ्तार चंदन चैटार्जी के गिरफ्तार मखाइना एके मुख्यमंत्री पदत्याग मखाइना एके त्रिपुरा मुख्यमंत्री पदत्याग मखाइना सुशील देवबर्मन प्रधान के गिरफ्तार मखाइना त्रिपुरा मुख्यमंत्री पदत्याग मखाइना एके मुख्यमंत्री पदत्याग मखाइना चंदन चैटार्जी के गिरफ्तार मखाइना चंदन चैटार्जी के गिरफ्तार मखाइना हमरा बांग्ला नेता के गिरफ्तार मखाइना चंदन चैटार्जी के गिरफ्तार मखाइना गिरफ्तार मखाइना नागरिक सुरक्षा मंत्री गो बैक नागरिक सुरक्षा मंत्री गो बैक जो कन्वेंशन नेता गो बैक नागरिक सुरक्षा मंत्री नेता के गिरफ्तार मखाइना नागरिक सुरक्षा नेता के गिरफ्तार मखाइना एक सभा चली ना एक सभा चली ना नागरिक सुरक्षा के गिरफ्तार मखाइना सुशील देवबर्मन प्रधान के गिरफ्तार मखाइना एक सभा चली खा सुशील देवबर्मन प्रधान के गिरफ्तार मखाइना सुशील देवबर्मन प्रधान के गिरफ्तार मखाइना
We want justice. We want justice. We want justice. We oppose. We oppose. We oppose. We oppose. We oppose. We oppose. Deprivation से चलने से अपडेट चाहिए. Deprivation से चलने से अपडेट चाहिए. Deprivation से चलने से अपडेट चाहिए. তিনি 25 তারিখ নভেম্বর তিনি টিপে বাই দাগুজাক সেংথং কারফিউ সেংথুমা কারফিউ হনি কাজে সেংতিনি রেলে প্রদেশ থাজাক অমু প্রদেশ থানিকাই বুস্তাং লাইথাজাক 21 তারিখ নভেম্বর যে বিআইনি বরক সিনি বরকনো বিসি বরকনো যে অফ ডিউটিও যে নগ ফাইদং পুরো বন লামা কাসল যে বই বুথামানে মানে ওয়াক টকনি সেই জায়গায় যে বই বুথামানে আমো হাকে যে বই বুথামানে নাম जों protest निफ्राय protest gathering खायो जों बनो condemn खायो जों दिनो 12 घन्टा बन दागो गय जों दिनै मोसा समनि वारो जों पिकेटिं आसु जाखा अ जागा कक खायो तिनि जे जागा नागरिक सुरक्षा मंच ताइ मिजु कन्वेन्शन बरक जे ब्रुड सेटलमेन्ट न बरक जे condemn खायो जे आरो protest खायो जे 5 दिन जे बन दागो गय बरक आ जागा सिनि बरक जे निमम बगे जे हत खायतो मने बरक जे आरो ब्रुडिया जे रिसेटलमेन्ट नानि जे condemn खायतो मने आमो बंनि बागै ताम खति दं आरो बंनि बागै ताम ताम बेबा दं आरो बिसां बंनास नाम दङ तामनगाय जे जागा आरो इन्डिया गभर्नमेन्ट बाय मिजोराम ता स्टेट गभर्नमेन्ट बागै छुट्टी खायो जे ब्रुड रिसेटलमेन्ट जाखा आरो जे आप्रोच के बसे अमन के बस थाय करे के तिनि मिजि कन्वेन्सन बाय जे नागरिक सुरक्षा मंच बरक तामनि बागै आरो तिनि बरन तै condemn खायो नांका आ जागा जे जागा रिसेटलमेन्ट ना हम जागा आरो बंग बागै तामनि बागै प्रब्लेम फाइबो आरो condemn खायो नांका जे जागा ना जागा आमरो कि मिजि कन्वेन्सन हा ना कि नागरिक सुरक्षा मंच हा ना बंनि कुनो अधिकार दंगो जे जागा आर्टिकल 6 नि मुताबिक आरो मिजि कन्वेन्सन बाय जे नागरिक सुरक्षा मंच जे नागरिक सुरक्षा मंचनि जे आरो जे इलीगल जे फरना बरक इंडिया नि जे कन्स्टिट्यूशन जे मुताबिक आर्टिकल नम्बर 6 मुताबिक बर आरो इंडिया नि खानि बसा सिंगमाय खुंखाय बर आ जागा बाहायगाय सिनि बुरुरि न बर आरो सिनि खानि फैयानि बर जे टाउन बाजार condemn खाने नाका आ जागा बनि कुनो अधिकार गरै आम बागै सिं टोटली सिं बनो फुटेज खायो condemn खायो सिं दिनै र जे आदिनो सिनि बिसुजि देबो मानो जे डिउटी पायो फाइस सार्भिस डिउटी खायो जे नगथान गंफ्रो अफ डिउटी हो जे आरो इलीगल इंट्रुडर जे इलीगल फरेनार जे बनो कासो जे निर्मम बाबे जे हत खायमाने जे बनो वाक टक बुतु जे अमन टेबो सायाखै जे बुइ खामाने आमो जों बेले बेले के जों बनो बिल थिमान खादुगानो सिथिनो प्रोटेस्ट लेले बिखुब मिसिल ते बिखुब सब खायो सिथिनो पिकेटिं आसुजा खालिमसा समनिव आमगै आं अमन कयनाय जे जागा सिनि इंडिया हाव टंगै सिंतिबा हाव टंगै सिनि इंडिजिनियस बरक ताबुसा जरा सिनि अधिकारनो जों ताबु मायाको सिनि अधिकारनो जों ताबु सिनि राइट्स जों ताबु बिबे सेजाक नंगौ जे जागा सिनि हाव सिनि शासन प्रशासन जों माया अ जागा जे इलीगल फरेनार जे इलीगल जे इंट्रुडर जे शासन प्रशासन खायखांबाय ताबुसा जरा बंनि बरक जे सिनि बरनो जे बुइ टक बुथा तमने आमो ताबु जरा जों एक्शन खामानियाको अमन बागै अ एक्शन माना बागैसो पयनाय इंडिया गभर्नमेन्ट नि होम मिनिस्टार अमित शाह ताइ सिनि प्रधानमन्त्री मोदी जी ताइ सिनि स्टेट गभर्नमेन्ट जे ताबु जे सरकार तंग दनाय बंना गयनाय दाक्ति दाक्तिखाय जे सिनि मिजि कन्वेन्सन ताइ नागरिक सुरक्षा मंच जे सिनि बिसोर जे डेभलपमेन्ट जे बुइ बुथामाने निर्मम हत्या खामानि बंना दाक्ति दाक्तिखाय रमै जबना बागै ताइ अमन रमै जबा बिसिंदै जों बन नाय जास्टिस रुवै बरनो जतनो फासि अर्डर खालामना बागै आं कयो गते कामगा र सिने स्रांसातिते ने मुखथां चेनेल ते राइजिं चेनेल दंनो ब्लेके हामबाय तिनि जों फुंनि 6टा to 6:30 जरा सारा त्रिपुरा राज्य जों बन खाके ताहु जरा जों नुखा और जों सारा त्रिपुरा राज्य नसिनि बेबाग जागनो जनरल एरिया खबै जों तिनि रुट ब्लक खाके पिकेटिं खाके प्लस तिनि जों और नुखा और जनरल एरिया जों लेमुसरा नुखा और जत निनो दुगान बड जों नुखा हानि बागैनो जों त्रिपुरा हास्टनि सिनि जत बर रनो कयनो संगो लेट बिसजि देब्रमानि जास्टिस जों नायो बिनि जास्टिस मान्यासा जों सभा सलिनाय तिनि सिनि फार्स्ट ट्रायल टीपीएफ नि ngै जों बरनो तिनि जरारनाय 24 आवर नि बिसिङो पुलिस बिसजि देब्रमा जाता बनो बथानाय बिनि संगठन बिनि नागरिक सुरक्षा मंच ते मिजि कन्वेन्शन जॉइंट मुभमेंट कमिटी बरनि जाता लीडर नबो वायलेंस खामानि बागै बरनो मासबनाय ते अ जे आसामिरनो फासि मारनाय आमसिनि डिमान्ड
दा गाइसे दंसिनि दिनै जों नुखा सारा त्रिपुरा रायजोआवनो जों जतनो जों बन मानिलाय दङ बोसखांनि थिनांगौ दिनैनि ताहने बनो दिनै जे जों अब फार्स्ट ट्रायल सेकेन्ड टाइम जों जदि बर' मेखे जों सेकेन्ड स्टेपनि बागै जों एनाउन्स खालायफिजानाय हानि बागैनो जोंनि त्रिपुरानि जतसिनि ताकते बुकुसखौनो आं कयनो मोसङो दिनै बिश्वजित लेट बिश्वजित देबरमानि दिनै बिनि नाम्बार खोना साबनि नाम्बार खालायनो सनि साबनि नाम्बार खालायनो हानि बागैनो अ नाम्बार खालाया आंनानि बागै जों जोंनि त्रिपुरा सरक स्ट्रं लिखायो जों टिपिएफ बाय बाक्सा लगिरिवै दिनैनि बन जतनो पालायन होनो जों आसा खायो तानि बागै इंका अब टिपिएफनि सिमिया दिनैनि प्रब्लेम जत बुकुंबारा त्रिपुरा 12 लखनिसे प्रब्लेम इंका अ प्रब्लेम न सल्व खायनो जों जत टिपिएफ बाय बाक्सा या बाक्सा खा बाक्सा खाय जों मुभमेन्ट मा खालायनाय सभा मा खालायनाय तै फासि जों अर्डार मा सानाय हानि बागैनो जों दिनैनि सिमि जों नगा आसु टंलिया दिनैनि सिमि जों तै रेस्ट खालायलिया कन्टिनिउअसलि त्रिपुरा हाव एनआरसी ओं एसा पर्यन्त बसिनि कन्टिनिउअसलि मुभमेन्ट चलिनाय ते सिएनो स्टप खायै त्रिपुरा हाव दाते एनआरसी लागु होननानै बागै जोंनि डिमान्ड टंनाय जतटुकु पत्र पर्यन्त त्रिपुरा हाव एनआरसी लागु खालाय जायगा अंकाय भबिष्यत जोंनि तैबो बिरमान बिखाता जों मानाय नंगौ दङ त्रिपुरा हाव बांलादेशनि फायै इलिगेल बेआइनि बाबे हा पायै अर जोंनो दखल खायतमनि दिनै मिजु नागरिक सुरक्षा मञ्च बर दिनै बांलादेशनि फायै अ जागायाव जोंनो दिनै साटकनानै बरक सेंखा थिनांगौ ताबुंनै हानि बागैनो जों नांगौ त्रिपुरा हाव एनआरसी दाते लागु खायनो बागैबो जोंनि दिनैनि डिमान्ड तै प्लास जोंनि लेट बिश्वजित देबरमानि जास्टिस इमिडिएटलि रियाखाय गुन्दा बाहिनी जे पिनाकनाथ सं बिलो गमो जरि थांनाय और जे बना बथमाने अब बेलेखिना चाय कलायो थिनांगो चिनि बरफ हाति बथर जागै तंग हांके चिन बागे बेलेना तंग किसनाय आम बागे चिन जतनो खरां माति सनाय चिन जतनो पाव दाक्ष माननाय ओ जागाव कुनु बीजेपी कुनु कांग्रेस कुनु सीपीएम अब हेता मानसुरि जतनो फाय तांगि हलमो निनि आनि त्रिपुरासरनि दफानि बागे बेलेना तांगि दङ 10 नरनो खनारो 10 नागरिक सुरक्षा मन्त्री मुंब्रि दङ फियाबा आजागाव गोबांमा बरफ आजागाव जुग्रुजाक दिनै आरो बीजेपीनि दङ कांग्रेसनि दङ सीपीएमनि बेबागनि बुथुमनि दङ दा अब बरफ चिनि बरमा सिकिने जाथाय गया नासिदागि दङ आं बागै चिंतिनि आरो पिनाकनाथनि लगे जे दंनाय दर मुगिन दङ पिनाकनाथ चिन ताखो बिश्वजितनो बोथारमानि गाम बागै जों लराय खानाय नांगौ आमबागै चिं बनो फासिरान बागै तिनि अर माहाते तिनि कुथुमाय दङ তিনি যে চবাও টিপিএফ না করে কুবুন বড় কাঙ্কাতে সারা एक्चुअली साइमन आंगो जाबासे पलिटिकल आं इनभल्व करे हाइफोनो आं देखा तंग थगया चिनि बरो जेफोरो माहाके बुत दगा आफोरनो नखरा नांगो आफोरनो पलिटिकल काउन्सिल और जब प्रशासननि फायदे या बासुता पलिटिकल हि साकक मेडिया बुस्तां सिनि पावला सफिया प्रेक्टिकल हि कोनो माने पलिटिकल हाइके ना साइ पलिटिकल फाइ हेंगे तिनि हाइ सारो चुं खान्जा सिनुना पामाने जत अन्त मेडिया बुस्तां हेंगे पलिटिकल काउन्सिल दफाना हान्दु नि साइ के प्रेक्टिकल वाचा पानो दिएको आबुन बिचाम छ एक्चुअली बरनि जाजा मानसु ना फेरा आंखिमन मानसु बुझतनो बुखिनानि बुझदो बरखाय